बेरेफुंजानि भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननिसिम नागालेण्ड स्टेटआव डिमापुराव खामानि मावगासिनो आरोना बिथिं ओरैजाय दङ नै मालिक बेयाव खामानि मावगासिनो बेयावनो आरो खाथियावनो खामानि मावगासिनो आरो बिथिंजाय बिल्डिंनि खामानि आरो दावराव फुंनिफ्रायनो हरनिफ्रायनो उन्दुनो हायासै आरो जोंनि खाथियाव बिल्डिं गिदिर मावगासिनो खामानि ओरैजाय हनै बेयाव मावगासिनो दा मानसि मावगासिनो हनै बिल्डिंनि खामानि सान उल्थाखाय माने मोजां नुवाखै आरो एकदम मोदानदों बेनिफ्राय बोखोदों नै गोजौआव बोखोलांगासिनो बे न'खौ बानायगासिनो आरो बिथिं आं बिल्डिं गोजौआव दङ नै बैथिं हाइरड मेन हाइरड गारि खारो गोजौ बिल्डिं गोजौआव दं आरो आङो बिथिंजाय नै मेन हाइरड दङ बिथिंजाय नैरैजाय मेन हाइरड बेयाव बिराद गारि खारो गाहायाव थांसै आं दायो दावराव जाबाय लोगोफ्रा दाबो सिखाराखै ओंखायनो गोजौआव दंफैयोमोन आरोना गोजौ बिल्डिंआव ओंखारलांसै दायो बैथिं खामानि मावगासिनो दावरावथार खोमसिसो नुबायलै बेफोर कमप्लिट जाजोब्बाय थिग दङ खालामनांगौसो इथा सालाफ्रा दाबो सिखाराखै र' देखायनो नोंसोरनो देखायगासिनो सिखाराखै दाबो बिगुरफ्रा बिगुरफोर बेखौ उन्दुयो आयो भिडिअ खेबना हगारगोन माला